Why are we smiling, sister? Nama? Oh. Ini nama sandung mandi I. Cuma pilih kita nih sudah bungsu. Lawain kasih. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय गासिखौबो गोसो गोथारै आरो खेबसेबाव फिन बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ इसोरनि अननायावहाय आंबो जाबजुब मोजां गाज्रिनि गेजेरावहाय आरो ओमफ्राय दा आं थांनो ओंखारदों मवाइगावआवहाय मा बाबाया थाङा आंखौ जास्ट ड्रप खालामगोन बियो गारिसिम बाबायाथ' दिनै खाला आंखौ दोनहैगोन बेंटल गेटसिम दोनहैगोन आंखौ हा बेंटल गेटसिम दोनहैगोन नंगौ आंबो विंगारजों थांसै गारि थफ्लानो लाजाया नांला आङो विंगारजों थांनो नागिरदोंमोन दासो बाबाया बुंबाय आं मिथियामोन जायखिया दा नायनोसै आङो विंगारजोंसो थांनो लुगैदोंमोन माने आरामनो थफ्ला दोननो जायगा गैया ओमफ्राय मायाबो ओंखारखादों थांनो थाखाय माया बबेसिम थाङो मामियाथ' सानदों टाउनसिम थांगोन ओमफ्राय आंखौ दोननानै फैगोन जायखिया whatever नायनोसै मा जायो जेखि जाया ओमफ्राय दा आङो लोगोआव थांगोन बिबिखानावहाय ओमफ्राय थांनानै आङो मायाव थांनो नागिरदों जोङो मा प्लेन लादों जोङो मा ट्रिप लादों जोङो मायाव थांनो नागिरदों बेखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों लासै नुलांबाय थागोन दिनै आं जास्ट मवाइगाव थाहैथ'गोन ओमफ्राय जोङो गाबोनहाय ओंखारलांगोन स' बेखौ आं खोन्थाथ'ला बेखौ नोंथांमोना भिडिअनि नायलांबाय थाबानो जाबाय स' नोंथांमोना आं भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्टारेस्ट मोनोब्ला आं भिडिअखौ नायनो नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम Ayo buruma अखा हासिगोन गाइस आं एसेसिगोन गारिया अन खालामदे गारिया एमाउन्ट मोननायखौबो बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना रेजिस्टार खालामना लाग्रोबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि रेजिस्टार खालामो नोंथांमोना 41 नि ब'नास मोनगोन ओमफ्राय आं नोंथांमोननो खिन्थागोन बे बुस्थुखौ माबोरै गेलेयो ओमफ्राय माबायदि बुस्थुआ बेखौ आं नोंथांनो खिन्थालांसै भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय आरो लोगोसे मोनसे मोजां खोथा ओमफ्राय बेहाय अफार सोलिगासिनो दङ 200 गोनां नायनो दा देरहाबाय सुपार विन जाबाय आङो दा आरो खेबसेबाव गेलेबावनोसै आङो खेबनै खेबथाम गेलेनोसै आरो नै दा आं नुबाय आरो नै फिन खेबसेबाव आं गेलेबावबाय आं बेलेगाव मोनसे एबारहाय नै आं देरहाबावबाय सुपार विन जाबावबाय आङो आरो फिन खेबसेबाव आङो फिदिंबावनोसै मा नाम्बार मोनो एबारहाय बेलेग नाम्बार मोनसे नै आरो देरहाबावबाय आङो बिदिनो नोंथांमोना गेलेनो हागोन बे गेमखौ आरो लोगोसे नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ मारै खालामो भिडिअ खालामनायाबो बहुत इजि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरो लोगोसे बे गेमनि माबाखौ लिंकखौ आं डिसक्रिपसन बक्सआव आं होनो हागोन नोंथांमोना जायहा गोसो गुदुं गेलेनो हागोन आरोना बोथोरा अखा लाबायना गासिबो दैया लाबाय दोनहैनानै फैनोसै नोंथांमोननो आं फारि फारि देखायगोन हजोंहाय सोर सोर दं ओमफ्राय
नोंथांमोना आं भिडिअनि गेजेरजों दिन्थिजोबगोन स' नायलां नोंथांमोना जोबजासिम फैदो बेनिफ्राय एसे देरसिन गैया थु साइड साखानिफ्राय 20फोरनि गैया हे नि सुdah 20फोरनि गैया as 20 naik ni itu 20 vanilla tu naik vanilla 20 ni gaya itu vanilla mana be strawberry vanilla साबसिन जायो दुइटा ने देखो এটা আমাক আমি খাবো ওইটা আর বেলেগ নাই বেলেগ প্যাকেট নাই vanilla আছে পাঁচটা Udah aku lanci ambil gus kadang. Ada gus sih. Aku lanci. Jipa. Kamar ni hang mana mulai? Lúc lại đường cái này. Mẹ đó. Dia mẹ đam. Dia khai am ye. Này dari sini kamar ni kalau pergi dengan kau sini, sana ini kamar ni. Ampai jangan bayi mula habis universal mula hai kedai. Ampai dah jangan bayi dong elai. Di sini kamar ni sebar hai. Sen thang sih. DIDIK phải push mà tadi Why are we smiling? This is true. Passport bibi aku nih dah. Bibi aku wah. Di pele. Oh yang passport kacau sih. Beautiful, beautiful. Size lagi sana boleh sekali. Stong này. Happy buy. Ôi, thật đi thật bên trên mình chị ạ. Kamu tahu dari sky kok? The sky is blue. Chả có tao đâu hả mày? Còn bạch chạ. Ayo makap lah baik. Aku dah pergi golai Mia.
Lama-lama dyan. Ôi cứ thầuเลยÔi bay cứ chào Ôi bên này Jangan sih mbak Dia pun wakil lagi tanda sih. So guys, नोंथांमोना साननो हागौ जों साथामाथ' बङाइगावआवसो बेरायगासिनो दंमोन ना ओमफ्राय दा suddenly vlog diva खालामदो आं So guys, पुरा mistake जोङो माबा एसे बायराव मिनिलायनाय जादोंमोन सोरखौबा नुहुरदोंमोन ओमफ्रायो नोंथांमोना साननो हागौ जों बङाइगाव टाउनावहाय बिराद खामानि मावबाय थादोंमोन बेरायबाय थादोंमोन ओमफ्राय जोङो डाइरेक्ट साडेनलि माने दार्जिलिं सहैनो नागिरदो माने मोनफैबायानो जोङो दार्जिलिं दा नोंथांमोना देखायगासिनो दङ खिन्थु दार्जिलिं हम लोग पहुंच गए ओमफ्राय दा माखो Like Darjeeling. Molang dikit terselang nih Darjeeling kok. Ini guys nih Darjeelingan nih. Nोंथांमोना मा सानामोन? Nोंथांमोना मा सानदोंमोन Darjeelingआ pintu. Eating is a necessity but cooking is an art. Thank you. Mama love consider. Paki Yes. Bye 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 Rosali bye Seman happy nang kayak kelam kalau. Saya mau mikir apa lagi mau berjana sana raga tuh banyak. Pasti janji malah lain sini. Semua nunggu aja now. Jangan deh. Bye deh Rosali. Bye